पिकनिकाव थांनो नागिरदों बेदर एवगासिनो आं दा नै आब'मोनावसो दंफैयो देलाय थांनानै ओमफ्राय बेदर एवदों आब' फैबाय मेम्ब्रासो बेहायखौ होथेनांगौ नङा ब्लग दे थाब देलायदो आब'आ दाबो देलायाखै ओमफ्राय आंहा बेदर एवदों बयलार गोरान मैया लाबोखानानै दिन मोनायाव फोराननानै दोनबाय ओमफ्राय नै एवबाय ओमफ्राय दायो बेखौ जों सरलपारायाव थांनानै जाहैगोन ओमफ्राय दिनै सरलपारायाव थांगोन नालाय देलायदों एसे नै माब्रै नुखो सना गिदिरबो गानलायदों नै पुराना पुराना ड्रेससो गानदों समाया बेदर संगासिनो बेदर बयलार ओमफ्रायो नै पियाज दुन्दिया ओमफ्राय मटर होगोन ओमफ्राय नैबे टमेट'खौ सालाद बानायगोन टमेट'जों मा दं गाजरजों टमेट'जों गाजरखौ सालाद बानायगोन जों थांनो ओंखारगासिनो दं थांनोसै गाखोबाय गारि गाखोबाय हेलौ बे आब' ओमफ्राय नैबेबो आब' नैलाय लिबुखौ खांबाय थायो थेबासो सालाद ओमफ्राय अर्केस मोनैया बेदर नै बेवहाय लोंग्राबो जेबो गैया पसिसथा लाबाय सासेया बुरजा गरबार जानानै थांबाय ओंखामबो दंमा ओंखाम सामावसो थांफानो लुबैयो फिसाया ओमफ्राय गाज्रि जों थांफाथारनो थांगोन माबायदि जायगाया मालायफ्रा खिखांनानै रानखांनानै खिसो मोनाजोब्बाय खोमा जायनिसो थांनो नागिरदों सिगाङावसो साइस मोनदा हाग्रा दानजोब्बाय खोमा खाथिगोन आरो खिनिया बेयावनो फैयो मानसिफ्रा जों साबसिन लागोन आरो ओइ नोंनि देक्लि बिहारि मेमब्रिं गयजादों आङो नै बेहाय दङ दादाया माबा हमबाय लाजिनानै क्लब नालाय बुदर नोंखौ खोमसि नुखादों नायखायाखै ओरैबायदि थेमायाव गय लालायो नै गय जाग्राया जोंना ओरैबायदि थेमायाव गय लालायनानै गय जाबाय खाथिखौ आंनो हरदोंब्रा सल' बन्द' खालामनो माबायाव मिसे हालासाय गय थेबाबो नैलाय फारिया थेमाखौ आं नुवाखै दासो नुनो फारिया ना माबा थेबाय मासिदों दा गरम मोनलाय ओमफ्राय नै गय जानोबा चक्लेट नांगौ मोनसे मोना बायनायसो ओइ अरेन्जखौ नाङो बायनायसो चक्लेट गयासो जायो जोंना साहारबारि सिं थांबाय दं तां दुगुदुं
Ayo ang दैखौ हाला सहायनो दुगैनो लुबैबाय आङो हाजो नि अन्थाइ नि दैया स्रां आया जेरै बिदिखौ नामजारिया जेबो सुर गैखाया आरो Berarti interest nukabai kemana? Anda jangan. Tahu, interest nuwainya. Ayo, untuk mana? Sorang parabi. Sebentar, Saya masuk memang di sekolah main dah. Mana mana jen. Saya pegang. Finally dini yang Sorolparaखौ नुफैबाय मोजांथ' जायगाया जायगायाथ' बिराद मोजां थान्दा थानो दैयाबो गुसु नालाय हाजो सारि सारि मोजां मोनो बिराद पिकनिक जाग्राफोर दङ बिराद मानसि जायो daurau zaman sih nilai-nilai apa sih orang rucika buruk dah yang ini ya ini marung itu naga ओमफ्राय बेबा सालाद नामा बे रुटिनि ओंख्रि अ नै एसे सालादा नै ओमफ्राय खमलाया थाइसेल' नै सोर जागासिनो जाजोबबाय दादा बाजै हाफांमोन आब' हाफां नैबेबा आब' हाफां बैयो बाजै टिकलि बै आदा मथु ओमफ्राय बै सरलपारानि हाजो ओमफ्राय आं बिदि साम'सो लाबोदों दाउ बेदर दाउ बयलार गोरान दहाय आं एवनाय बेसे गोथावनि नै आंनि बेगाव दं रटि जादो गोथाव ना प्लास्टिकआवनो दङ ai bưng khi cô không mình nó cử jagan labu beda beda mana ya bener jelas ada nah beda bayi nama oh ini musuh bayi terus
orang pernah makan betul. Orang pernah betul lah. Ini punya nala cuma ada. Itu ni nak le. Sebagai semua le. Gajar salad. Cepat tu cepat. Lebih gila sah. Kan sih ada macam tu. Dia pun ada. Kau ni walung le. Kau macam apa macam lu kan? Ang makan guru macam tu. Guru kau ni. Anja apa lu kan? Jangan juga ber. Jangan sampai tahu ni mana ni. Kalau kau di rumah mana? Kang bay lu kang bay bên này lỗ kang cái sờ. Lu bay xuống kang số. Ang makan ada apa? Masa ada orang sih? Saya cuma di sini. Apa itu jangan lagi? Mennya. Baik, jumpa jumpa ni lagi kita buat je muka. Anda hasil saya dah bangun sama kali nak lain tu. Apa yang jangan orang nasi? Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye. Bye bye.